Indian Gate-आव दख'ना गानना फैदों नै Indian Gate सफैबाय Indian Gate-आनो ओरैसो थाबाय बैयाव दाहाय थांगोन ओरै गुदुंजों थांसै माबायदि नुदों खोन्थाहरदो जोंना उन्दैया गाबदोंसो बेरायग्रायानो नायलाय मावजि बायदि जाबाय मोखाङा बेरायनांगौआ गाबनानै नैबेजोंसो नामा मावजि जाबाय गुफुरथार फरेनारआ Indian Gate सफैबाय जों दिल्ली Indian Gate दैयानो साबसिनबाव फट' लानोबा बाहाय लादो हनै उन्दै नाय होमबा गुफुर गुफुरनो Hello. Hey. Sufaiबाय लगा दो आंटी ने हमको ये फ्लैग लगा लिया डोनेशन चाहिए ठीक है खाथियाव फैबाय नै बहुद मानसि दंफैयो बेरायनो फैग्राफोर हा माबायदि नुदों जि मोजां नुखायो नै खाथियाव Indian Gate-आव दख'ना गानना फैदों नै आहा बेसे गोजौ नङा नै फरेनारफोरबो जि दंफैयो जाथि नुलायो फरेनारफ्रा अमा गुफुर बायदि जाथिनो फरेनारफ्रा फरेनारजों फट' लानांगौ र' दा मा कुल स्टेचुआ सोरनि रे DSLR केमेरासो लाबोनांगौमोनलै गिदिर केमेरा लाना फैदों बहुद मानसि खाथियाव थांसै खाथियाव
Nah, ini Jwng biar Jwng berbeda nih. Wow. Foto खेबनोल' जासि DSLR-जों ओमफ्राय 20 थाखा लायो नो। औ बिराद साफा जायगाया। फरायनायफोर जि फैयो। बेरायलाबोबाय स्टुडेन्टफोरखौ। बैयाव मा फांसन दं नामा? जों बर'लेण्डनिफ्राय फैदों। बर'लेण्ड आसामनि नङा, जों बर'लेण्ड। बर'लेण्डनिफ्राय फैदों जोङो। बर'लेण्डनि मिनिस्टार फार्स्ट आं जागोन। बाय। बैयाव गसंनानै थानाय मुर्ति बायदि नुहुरनाया बेयो मानसिसो। बेहा डिउटि होबाय थानांगौनो, बेहायनो मावनोबो मोना दोरोदनोबो मोना। 1 घन्टा बा 1 घन्टा, 2 घन्टा बा 2 घन्टा डिउटि होबाय थानांगौनो बेहा गसङैनो। बेनि बेकग्राउन्ड मिउजिकखौ बन्द' खालामनांबाय आं, मानो होनबा बाहाय गान दामगासिनोमोन। गाना कपिराइट फैयोना, ओंखायनो बेखौ मुट खालामना दोनबाय। बेरायखांबाय बाहाय, एबार दस्रायाव थांसै। उन्दै बारावलाय उन्दै मा नुखो उन्दैया? Dari? Mama मोजां मा नुदों? फुल बागान ओमफ्राय
अब्ला दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबथ'नोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइक खालामदो आरो फल' खालामदो। बिदि होननांगौ नामा लास्टआव?